दे नोंथां बोदो माथो बोदिया दे जागोन दे नोंथां दे माबालै नोंथां औ मा आं नोंनो बिराद गिदिर मोनसे बिबान होनो सानबाय हाब मा बिबान बेलाय र' नोंथां दसे उनाव मोनसिगोन हायना ओजों फैदोनायसाय थांगौ आदा ओजों फैथ' हायना नाने बाव फै मामोन आदा ए फैथ' ओरै फैथ' नै नोंथां बिबाना जाहैबाय नानि आखाइया हरलाय नोंथां आखाइया हर नोंनाबो हाब मा जाखोब्रा आखाइया हर दिनैनिफ्राय आंनि बिनानाव हायनाया नोंनि जासिगोन बिबाना नोंनाव थाबाय मिथिबाय मा सुवा नोंसो माथो सिमांसोमोन फाग्ला फाग्ला बिखाव नांनाय बायदि मोनलायदों फाग्ला सिमां मानि आदे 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 आयदै आदे आयदै आयदै दाख्लैना मोजां सागा खाथ्राखै आर साला सिमां सिन्थाय बिखावनो जोख्रेस जोबबावबायमोन बे साला गरमा सरि गुमै गरमाखौनो आदे फाग्लासो गोलैनायाबो मोजां साबायना आदे अदावदों आसलथे बे गरमा आंखौ माथो सानमारोब्रा आदे अदावदों बिनानावखौनोथ' आंनो हरमारगोन ना हरमारला जाखो माबा आंखौ नुब्लानो बानलु सिब्र'नि आलौनाय बायदि जोंफ्रुलायनाय रागा जोंग्रासो जालांबाय फाग्ला फाग्ला आदे दे अदावदों र' बुरैनो खेबसे कल खालामनां मोनसे मोजां आइडिया आदे दे हेलौ ब्लक औ माबे आदे नों बहा दं नै खुसेर मा खुसेंग्रा दै लुदों फाग्ला दा बायदियाव मा खुसेंग्रा ओइ नों मा बार जोंनाव गोख्रै फैलाय गोख्रै मानोब्रा फख्रिनि ना गिदिर गिदिर जानोबा जाम्बा होद नङाब्रा आइया थगायदोंसो नामाब्रा थगायाखैलै थगायाखै माबार जोंनाव फै नंगौ जाम्बा बायदि नोंगौलै नोंगौ नों बै हाफागालि थैनायनि खर'नि गोसोमबो जाम्बा थगायाखै जल्दि फै दानो गोदाव सोराव फैदो औ दे थांगासिनो नेबाय दङ न'आवनो रेडि खाथार औ फैदो औ साला गवा बे नाया दिनै मोनसे मोजां आइडिया गरमखौ हैथारनि मा जाबावनांगौ जाखो जेरैबो दिगदार खालामना होजोब्बाय आंखौ एसे मोजां खोथा मानिग्रा दाहोनाखौबो बुदब सिगिनानै खारहोहरबाय नालाय सैमाफ्रा दानि जुगाव दाहोना मोननांगौ मालाय एसेल' गोरलै नामाब्रा दिगदारसो मोनलायलांबायना ओइ हायना ओजों फैथ'नायसाय मानो लेंहरामोन आदा मानोबा मानि ओमफ्राय नोमबाजैयालाय बारियाव मैगं लायदों आदा अ बारियाव आं माबा बै गामि बारनायाव सासे खामानि मावग्रा दंनो बेखौनो एसे सोंहैनि आङो मोसौ बोरमा बारि नायनो दिगदार जाथारबाय दा नोमबाजैनो खिथाबानो जाबाय जागोन दे आदा न'आवनो थाबाय था जेरावबो दा थां थाङा दे आदा
गैया ब्रायलाय माथो सिरि ओइ दंना गैया मानसियालाय सफैबाय औ सफैबाय बोरो नायालाय खै किल' जानो नों खै किल' जानो जाम्बा जाम्बा ना मोनजानोसो खुसेंग्रा लुलाबायग्रा गोदाव सोराव दाबायदियाव खुसेंग्रा लुयो जाम्बा लुजायोब्रा दाबादिबाबो बै बेलसाला गोदाव सोराव बहा बेलसा बोरो ए लादो फैदोलै आइया ना लाग्रा बस्थायासो थालांबायमोन दानानावसो दिदोरान गबदानाव थोदाव फैदोलै र' माथो जालायखोब्रा ओमफ्राय बोथो ना लायना दों बेलसा लायनानैलाय जाम्बा आंनि फख्रिनि फिखानाय दं गिदिर गिदिर बहाय आच्छा नों खोनासंनो लुगैमारदों दे खोमाया लाबो जाम्बा बे जोंना गरमनि दंखायोना फख्रि गिदिरा गुमैना जाम्बा बेयाव दाख्लि बादि होसोबालाय मा जाम्बा होस्लाबोनो बे जोंखौ मोनस्लाब' जाम्बा थौ गिनाय थोदौ होमबालाय हिनजाव बायदि फैदोलै गबदा गबदा ओइ गबदा गबदा ओइ गबदा माथो जालायखोब्रा ओइ नालायबाय बहाय नों फैल'ब्रा जानबा र' थाथ' ओइ थाब फै फैदोलै हाबा जाथारनांगौलै ना मोनजाया गोबावसै फै थौ फख्रिखौ एसे नायलांखानोसैलां गोबावथारसै फैयाबो ए बैथिंलै मा फाव जाखो बेलाय हनैलै बारबाय ओइ सुवारफोर बे फख्रियाव मा मोननोसैलाय हा आइ बेलसाया माबा सिथाबाय जाला होद सालाफोर नोंसोरखौ होद साला सैमाफोर बबा थांदोंसै आयौ होद सैमाफोर साला सुवारफ्रा सब समाय बे आंनि बुस्थुखौ मोनसे खालामग्रा बिसोरो बाब मा डिजाइननि मानसिफ्रा बिसोरो ओइ गुमै आर गुमै सोरबावदों नै मोनगोना ओइ सुवारफोर नोंसोर दिनै आंनि फख्रिखौ बोनो हाबायना इसिबां दम जाबायना नोंसोरो हा ओइ गुमै मानाल'लै मानाल' औ मोसौ बोरमा गासिबो खावना जाजोबलै जुनाखौ होनबावदों नों हा जुनाखौ होनबावदों नोंसोरखौ गामियाव नालाय सेसेसो आं मिथिबाय नै बिगुमै नाय नोंसोरो नै ओइ गुमै थां लाब गैयालै गुमै हैद बांद्राय बाय हैथां गुमै हैथां सोरनाव लालिसयो हैथां गुमै हैगोनबा आङो लाजिदा थौ बोरमाखौ लागायहैनि सालाखौ इदावनासो लाबावदों बे मानसिफोरखौ माखौ जाबावनांगौ जाखो बिगुरफोर बेलसानि दाम होखा मा जाबावगोन मा दाम बैलाय माथो गरमनि बोरमाया दं बारसिंखा औ जागोन हरै बें हुप माला हुप माला हुप माला हुप माला आइ बिगुरा नै मिन्थियाखै नामा नों जोंना बोरमाया गोमानानै दंनो बोरमा गोमादों एसेबो खेल लाथारला नामा नोंलाय आंहा आइ आफा फैबा जाहोनो होननानैसो थिनानै दोनदोंमोन जागोनलै आं गाबोन फुङाव नागिरहैनोसै आं मिन्थिया लायखा दे गाबोन नागिरहैगोन आं हिनजावफोरनि बुस्थुखौ माबाथाय खें खेङानो बानायनानै जुत गैया
हट गया थाबनो आं मिथिया नागिरखा नागिरगोन होनखाबायना आङो गाबोननो लाबो दे बेखौलाय माथो खर' साबाय थादों नागिरहैगोन ना आङो होद बे नङालै ओइ आदा हाब फंबाय दिनैसो लोगो मोनथारबायलै नोंखौ बे थिं सान्दुङाव बहा थांनोब्रा माबालै फंबाय बोरमा फान्थि मासे गोमानानै दं बबाय थांखोथाय नुदों नामा नों ए बोरमा फान्थिथ' नुवाखै आं नुनाया बैथिं नायलाय आदा बै हाग्राबारियाव थानो हागौ ए बैथिंजाय औ बैथिंजाय होनबा नायनायनि दे होमबा आं दावखोनि दे फंबाय दे थाथ'दो आदा दे थांदो होमबा साला बोरमाया जाजाबाय बे सोरजोंबा बै आमुखाफोरजों हयथ' जाजाखाथारबाय बे साला मोनदों गरम थोस साला हामदोंलै ओइ आमायसो बोरमा नुबाय बायदों नामाब्रा नुवाखैलै बानायसो दै सेरथिं नायला बायदो आच्छा दे नै फाग्ला थुफा नै फाग्ला मा एसे गेसाव खिफि थाखोब्रा नोंलाय नै सानथिंबाय दासो थुफा खिफिनोसो होनदों मैया बोरमा खावनानै जानाया खिखौनो हायाखै आंहा हामथारदों साला फ्रियाव मोनजाब्ला गोदनासिम मुगा मुगि जाग्रा अग्रम ग्लब मन'ग्रा सैमा बायदि दासो मोनदों होद फाग्लाफोर सोर थादो जायोबो जायो रायखांलाबाय थायो जाम्बाथारलै थाखानानै नोंसोर जाम्बाफोर गोदाव सोराव बिदियाव जाहोनबायोब्रा नोंसोरखौ जाम्बा बायदि आरो जाम्बाफोर नै जाबावनांगौ मेल्ला दंबावो मा बोरमाल' दाउआलाय मोनायाव लागायलांगोन मिस्टिक फख्रि नाखौथ' बोफिनजोबनांगौ बुजिबाय जाम्बाफोर ओइ गबदा फख्रि नाखौ लागायजोबफिननांगौ दिनै ओइ साला सुबाय थैबाय लागाबाय नोंसोरखौ दिनै ओरैनो नागारथारा आङो ओइ खांदो बोरमा खावनानै जाग्रा फख्रि ना बोना जाग्रा नोंखौ दासो मोनदों दासो गामसा होलां होलां गामसा हेलौ ओमफ्राय गाबोन मोनायाव जोंनाव फैदो गाबोन मानो मा मानु आंनि बार्थडेनि पार्टि खालामनो नागिरदों आच्छा मानसि फैगोन आरो फैगोन खोमा नों दाखौ गियोलां आदा गैया जाम्बालाय ओमफ्राय सोरथो फैगोन लोगोफोर फैगोन आंनि ओमफ्राय आंहालाय सोरजों थांनांगौ जाखो हा फैदो नोंबो लोगोफोर लानानै नै फना हरद' नों दा फैगौ हनै दा नुफैबा दाया जालायथारगोन दे होमबा दोनथ'नोसै दे आदा फैबाय मोनालाबायबायसो थां बिमा दै गिलासि गुसु लायदो थां बोरमायालाय ना दिनैबो मोनबोबावासै बहाय बोरमाब्रा गैया गामिखौनो गिदिंजोब्बाय आङो बबाव मोनबावनो बे बोरमाखौलाय दुगैनोसै आं माबा मोनसे जागोन बियो
ओइ खाख्रेबारि बुलब आं मा खालामबावनोब्रा हाब मा जालायखोब्रा नोंहालाय हा माथो जालायखो ब्रा बिराद जारलायाव गोलैना थाबायलै आंहा बिराद उसुबिदा जानानैसो दङ आं मा खालामनो मा मानोसो मोनलागासिनो दं आं गोदाव सोराव मा खालामबावनोथाय आङो हाट सिदा खिन्थानो हाया नामाब्रा मा बुजिया बुजिया बाथ्रा बुंबाय थाखो मा बाथ्रा सिदा बुंलाय औ हायनाया गाबोन मोनायाव गावसिनाव लिंहरदोंलै आंखौ मा गाबोन मोनायाव जाथारबायलै एबारसो गारामाया सिगोन बेथ' मोजां खामानियाव थाङालै आरो मोनायावसो हैद जौलिया मा सानलाबायो नोंलाय नोंनाबाथाय सन्देहआनो बेलेग खाथार गाबोन मोनायाव हायनानि बार्थडे दं बेखायसो लिंहरदों दां आंखौलाय जाफानो फैथौ गाबोन मोनायाव बेदरजों फिसाजों ए बाथ्रा बिदिसो दे थांगोन दे ना मानो खाख्रेब थाङाबा माथो जानायावलाय होनबा गाबोन मोनानि 8 बाजियाव ओंखारदो बिगुरफोर जानायखौबा जागोनलै दे ओमफ्राय गाबोन ओंखारनायाव लेट खालामदोलाय लेट जायाब्रा जाया गालांगोन बाराखौबा हैद बिदि जायो नामाब्रा हेलौ नोंथां बहा दं नोंथां नै आं गारिसो सालायबाय थादोंमोन माने आं टाउनाव थांनो ओंखारदों आच्छा मानोबा बे दाख्लैनि बे ब्लगाव एसे खामानि दंमोन ना बेखौनो खबर लाहैफिनदां मोनायाव नानिनि बार्थडे दंमोन ना फैदो जागोन दे नोंथां जागोन फैथारनांगोनलै खिन्थु नोंथां औ 8टासोआव सफैनाय बायदि खालामदो 8टायाव ना औ 8टायावनो नों फैदो दे बिदिब्ला होमबा नोंथां दे होमबा नोंथां आं थांबाय थानोसै दे होमबा दे गोरायानोलै ना एसे गोराथार ये साला सुवादा हनै नायलाय बेसो दंफैबावोब्रा साला सैमाया सुवादा एसे अर सुनानै नायनो जोंना बेहासो गरमजों नाखि गुलिबावलै नायलाय हनै ओइ माबालै आं माबासो सोंनो नागिरदोंलै नोंनाव मा सोंनो है माबा रिंखां आरो मा नाममोनलाय बुलब बे खाख्रेबमोना माथो बोरमा खावनानै जादोंनो बिराद बोरैबा मोनदोंला आं खोनानानै मा बोरमारलै नोंथां दाख्लै फख्रि नाखौनो बोबावबायब्रा है मा जात मानसिफ्रा बिसोरलाय जात मानि आसरित दानि जुगाव बिदि मानसि थायोना मालायनि बुस्थु खावनानै जाग्रा आङो गावब्रानानैसो नालिस होनो सानगासिनो दङ होनांगौ होजागोन दा होथारनांगौ साला बेहासो थेवब्ला आराम मोनजागासिनो मोनलोंगासिनो थोबा र' नेबावनि जेरैखि जाया बेखौ गाबोननो हमनांगौ हमथारनांगौ नालिस होनांगौ गावबुरानो होखागोनानो आं ओरैबायदि दामनांगौ बेखौ दामनांगौ जेन' उनाव बेबायदि दाखालामफिनथों नंगौ दामनांगौ थुरि नुब्ला बाथि गारोलै नोंथां नोंनावबो मोजां बिनानाव दंसैना बेनि थाखायनो लाइन लाबाय थायो बिसोरो बिलाइ हरनायनि खायदा लादों नोंथां बेखौनोथ' आंबो सानदोंलै नोंथांमोन बायदि मोजां मानसि मोनबा हामगौ नंगासिनो दं आङो साला बिगुरा गरमनो मा एरखुमानानै होगासिनो एसे लाबावदो
है सिङाव दोनहरबायलै लागाव दे लागाव Cheers र' नोंथां मा जाखो मा ओरै दोरोद नाङा दै आं फैफिनगासिनो दोरोद नाङा दै दोदा थाथ' लोंबावगोन हरसे लोंगोन ओइ मोजां थां दै फैफेमोन जिगुनि जाबायब्रा सिथारदो एसे एनै जाखायो बिदिनो जों बेबायदि फैगोन ना मिथियाना सिथारदो ओइ नोंथां मोजाङै गोलैगोन नैबे गरमाव गोग्लैनो गोग्लैया दे लोंना हो जेबो नङा Sit जिरायगोन down. अके जै नों बायदि लोगो गैयालै बिमाबो होनखायो आं मिथिबाय नंमारगौ ना एकदम 100 नङाथ' सोरसो होनखायो 100 नंमाराथ' नङा हरिओम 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 न'आव रावबो गैयालै हरिओम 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 रावबो गैया नामाथाय हरिओम हरिओम दङ हरिओम हरिओम हा माथोमोन बाबामोन हरिओम हरिओम र' है सारला माबामोन माने बाबा सनि फुजानि केन्दासो लांनो फैदों है मा सोलिदों जोंनि धर्मआव बिदि गैयालै ओइ हायना नै माबा सनि गहनि माबा हरिओम हरिओम बे आंनि गस्ला सिफिनिफ्राय 50सो बिसोरनो बरना होफैलै फुजारिफोरनो हरिओम होफैदो हरिओम है सारनाङा माबायदि फुजारि नंगौना नङा हरिओम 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 ओंखारबो हरिओम हरिओम आउच हगार है जम्बि सिथा आंसो रिंखां रिंखां नों बेफोर मा फाग्ला आखु मा खोथा सोराव जाखो नोंलाय हामगौ नामा हामनायखौ दानैगोन जम्बि मिथिगौ नोंदि आंखौ मा खालामो सिमां मोगथां जुख्रुब जुख्राब बुख्रुब बुख्राब गोदाव सोराव बेखायनो आं नोंखौ लोगो हमनो थाखाय बेबायदि महर खालामनानै फैनो गोनां जाबाय ओमफ्राय बाजैयालाय गैया गामियावसो ओंखारलांदों नोंथ' दाखालि लेंहरसेयावबो आंनि बार्थडे पार्टियाव फैयासै नङा होमबा सैखाया नों आंखौ बेसेबां नेदोंमोन आं नोंखौ मा फैयाखै जाखो फैदोंमोनथ' जोङो ज'नो नोंदिया बुग्ला दाखुराखौ लाफानानै हरसे थारला जौ लोंदों जोंसो मिथिगौ मा खालामजादों नै आंनि लोगोआ नों दा गरमजों हासुला हैजाबावबाय मोनायाव नोंनि थाखायसो जेबो खालामालै जों नङाबाथ' बुख्रुबजोबनो हायो जों लोगो लानानै आयै आंनि जाम्बालाय दे जाबाय ओइ साला सैमा लाजिरो इबार नोंसो साला बानाय फुजारिया नोंसो खौनो है साला सैमा बुसबाद